दिनै जा सारअन्थाइजों अखाजों जि फैबायनो क'क्राझाराव दासोहाय गारिखौ सालायनो हाया लोगोफोर नै जोबोद सारअन्थाइ गिदिर गिदिर फैबाय फाग्लासो देन्जार अखाजों सारअन्थाइजों खाथा खुथा फैबाय नै एकदम बारबि फाग्लासो नायनो सालायनांबाय गारिफोरखौनो लोगोफोर देन्जार नै मिथि नुलायलायनाय ओरैबादि अखा हाबाय दिनै क'क्राझाराव माबा खालामनायखौ लोगोफोर फैनायखौ फैखाजोबबावबाय बारासो जाखोना माखो फैखाजोबबावबाय मासो बावलायलांबाय साननायानो दै थाबोलायबाय लोगोफोर दा अखा हाबाय कन्टिनिउ लाइट होनानै सालायनांबाय कन्टिनिउ नुलायनाय आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक खालाम, कमेन्ट खालाम, साबस्क्राइब खालाम, लोगोसे बेल नोटिफिकेसनखौ अन खालामना ला। थेंक्स फर वाचिं, बाय बाय।